नोंथाङा हेलौ नोंथाङा दे बिथांखौ नैबे आर'नाइजों बरायग्रोबाय आर'नाइ नङा बिहु फालिजों जायखिजाया फास्राजों बरायग्रोबाय बिथांखौ बिनि उनाव दा बिथाङा दोंसे मेथाइ रोजाबनो नागिरदों नोंथाङासो बे मेथाइखौ नोंथाङा सोरनि थाखाय रेडि खालामनायदों बे मेथाइखौ जोंनि बार्थडे बय बिथांनिसिम माबा खालामदों जे जोंनि बर'नि फार्स्ट फिचार माबा फिल्म आलायारननि मोनसे मेथाइ आलायारननि मोनसे थीम सं बेखौ खननायखौ लादों आङो जे माने जेन आलायारना बर'नि मोनसे फार्स्ट फिचार फिल्म बिदिनो बिथांनि जोनोम साननि मोनसे लोब्बा लानानै बिनि मेथाइखौ आं खननायखौ लादों बिथाङा दोंसे मेथाइ रोजाबनो आखायाव लादों नैबे मिथिसार बर' दिनै जोङो न'खरसेनि बार्थडे पार्टि बेहाय फैदों बे मेथाइखौ बिथाङा बे बार्थडेआव डेडिकेट हिसाबै बे बार्थडे बयनि थाखाय डेडिकेट हिसाबै बिथाङा रोजाबनो आखायाव लादों दा नोंथाङा गासैबो आंनि इउटुब चेनेलनि जोहै जे नोंथांमोना खोनासंनो मोनगोन दा बिथांखौ आं रोजाबनो थाखाय खावलायबाय सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन Nasibara parlambai, nasibara parlambai, bifani dalayaw tawagabai, sanjayo kharangaw serangan zabagaw, filaw bikayaw. सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन जाखांफुनाय लाइक खालाम शेयार खालाम भाइफोर जाखांफुनाय हालि सिखिरिया बिदै महर लानानै साना
सिख्लाफोरा नायदोंब्ला बिथांखौ माबा खालामनो हागोन मा होनो बेखौ प्रप'ज ना मा होनो हालि दावबो गिलांबाय बेरे सिखिरिया बिदै सोबाय सोनाब फैसालियाव खोमसिया गोमालांबाय हालि दावबो गिलांबाय बेरे सिखिरिया बिदै सोबाय सोनाब फैसालियाव खोमसिया गोमालांबाय फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव सानजाहा आलायारन लाइक खालामबाय so nice. Who said it? शेयर खालाम Who said like and subscribe? Thank you.